गोजोनथाव बाथ्रा उदालगुरि जिल्लानि सिङाव दिमाकुसियाव बर' थुनलाइ आफादनि 64थि जथुम्माया सोलिगासिनो दं मैयानिफ्राय गाजा गोमजायै। दा आं बे बेलायाव नुनो मोनदों जे बर' थुनलाइ आफादनि जिथुनिखि एमसिन अबजेक्ट जिथुनिखि मावबोनाय 1952 मायथाइनिफ्राय मावै मावै जोङो माखासे जोंहा बर' बिजों गायसननायनि जेंना दंमोन। माखासे जोङो मालाय हारिनि थुनलाइनि सायाव जों सोनारनानै सोलिबोदोंमोन। नाथाय बै समनि ब्रिटिश मिशनारिफोरनि आरो 1952 मायथाइनि उनावहाय जेलानाखि जोङो 1963 मायथाइयाव बर' बिजोंखौ गायसनो, माखासे मेगन गुनु आरो सांग्रां मानसिफ्रा सानो जे जोङो थुनलाइ सोरजिनांसिगौ। बेनि सिगाङाव बिबार जेन्थ'खा माने हाथरखि हाला बायदिसिना लिरगिरिफ्रा लिरनानै बर' थुनलाइयाव गोबां बिहोमा होदोंमोन। दा जोङो फैयै फैयै नुबाय दानि एकेबारे ग्लबेलाइज मुगायाव दानि इनफरमेशन टेक्न'लजि दानि टिचिं लार्निं एडुकेशन समाव जों नुनो मोनदों दा 21 जौथायाव जोङो गुबुन हारिजों जों फेर मारिनोब्ला बे बर' रावा बिटिसि सुक्तिनि गेजेरजों भारत संबिजिरनि 80 फारियाव हाबदों। भारत संबिजिरनि 80 फारियाव हाबनाय लोगो लोगो जोंहा लिरगिरिफोरनि बिबाना बांदों आरो बे हिसाबै जों नुनो मोनदों जे भारत सरकारनि साहित्य एकाडेमियाव जोङो बान्था मोननायनि खाबुखौ जों मोनदों आरो भारतबर्षआव गासै 22 राव रिकगनाइज लेंगुवेज हिसाबै सोलिदों आरो हिन्दी आरो इंलिसखौ लानानै जोङो 24 राव रिकगनाइज राव हिसाबै सोलिगासिनो दङ। दिनै बर' रावाबो 2003 मायथाइनिफ्राय जोङो बान्थाखौ मोननो हादों आरो बर' थुनलाइ आफादाबो लिरगिरिफोरखौ मोनसे थुलुंगा होनो थाखाय जोंहा गोबां मोनसे थांखि दंमोन आरो बे थांखि बायदियै जों समेश्वरी ब्रह्म लिटारेरि एवार्डखौ लानानै रांसार एवार्ड बायदिसिना जोङो गायसननानै जोङो लिरगिरिफोरखौ जोङो थुलुंगाथि होबोदों। दा खोथा जाहैबाय दानि मुगायाव जोङो इयुन जोलैनि खोथाखौ जों सिन्था खालामोबा जों दिनै नुदों गोबां लिरगिरिफ्रा बिजाब सेबखांबाय, गोबां लिरगिरिफ्रा खन्थाइ, सल'मा, सल' बायदिसिना रायथाइ अनेक लिरबाय, बिसम्बिबो फोसावबाय। जों नुनो मोनदों जे फरायगिरिफ्रा जेसेबांनाखि जानांगौमोन फरायगिरिफ्रा एसे खम आरो दिनै बिजों महरै जोङो मोननो हादों जोंनि यंग जेनेरेशन जायफोर फरायसा लेभेलनि मानसि दं, थाखोनि मानसि दं, बिसोरो फरायनांगौ नाथाय मबाइल कालचाराबो एसे बिसोरखौ माने ग्लबेलाइज माबायाव एसे खम खालामनाय जों नुनो मोनदों। खारन डिजिटेल फर्माव खारजोब्बाय, इनफरमेशन टेक्न'लजिजों खारबाय, फेसबुकजों खारबाय, इलेक्ट्रनिक मिडिया, बे इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनदों जे यंग जेनेरेशना बहा इन्टारेस्ट दं, इयुन जोलैया बहा इन्टारेस्ट दं। जों नुनो मोनदों जे मबाइल कालचाराव एसे दं। बेनिखायनो जोङो थांनाय जिथुनिखि तामुलपुर अधिवेशन बेवहाय जोङो आगोलनि भारतनि हादोरगिरि रामनाथ क'विन्दनि आखाइजों जोङो गुगोल्स एप्स जोङो डिजिटेल मोनसे जोङो लन्च खालामदोंमोन, जों फोसावदोंमोन आरो बे हिसाबै जोङो आथिखालाव जों नुनो मोनदों आसाम एसेमब्लिनि जिथु बुंथिगिरि मानब गेदेर दैमारि बिथांनि नाजानायावबो आरो जोङो भारत सरकारनो जोङो माखासे जोंनि प्रप'जालखौ दैथायदोंमोन जे बर'आ जिहेतु बर' रावा बेयो मोनसे वान अफ दा अफिसियेल लेंगुवेज जाबाय बिटिआर सुक्तिनि आधाराव। दा बे रावखौ जोङो मुलुग दरबाराव लांनो आरो मोनसे डिजिटेल फर्माव लांनो जों नाजादों। बेनिखायनो जोङो दा एसेमब्लियाव बर' रावजों बुंनायनि खाबुखौ जों मोनदों, पार्लियामेन्टआवबो जोङो बुंनायनि खाबुखौ मोनदों आरो सासे एमपिया बर' एमपिया जुदि बर'नि लेक्सार होदोंब्ला, बर'नि डेलिभारेसन होदोंब्ला बेयो अट'मेटिक माने 24था लेंगुवेजाव ट्रेन्सलेसन जायो। दा बे खाबुखौ जोङो मोननो हाबाय आरो बर' रावा टेकनिकेल आरो एडमिनिस्ट्रेटिभ लेंगुवेज हिसाबै दा जानो थांगासिनो दङ। बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा। आङो इयुन जोलैफोरखौ बुंनो नागिरो जे बिथांमोनहा जिथु अनलाइन सिस्टेम फैदों, बे अनलाइन सिस्टेमजों खारनानै
इ लार्निं इ टिचिं इ एडुकेसनजों बिथांमोनहा खारनांगौ आं बेखिनिखौनो माने खावलायो आरो मिजिंथियो जे बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि हारिमायारि आफाद जायफोर जे बिटिआर सरकार दङ बिथांमोनहा राव थुनलाइ हारिमु जौगानायाव बिथांमोनहा माने गोसो होनांगौ आरो बयखौबो जायफोरनिखि लिटारेरि पार्सन दङ जायफोरनिखि लिरगिरिफोर दं जायफोरनिखि एलाइड मेगन गुनु मानसिफोर दं इउनिभार्सिटिनि प्रफेसार कलेजनि प्रफेसारफोर दं बिथांमोनखौ लिंनानै सम सम सेमिनार खुंनांगौ सावरायमेल खुंनांगौ आरो अब्लासो उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जिथु सिन्ताधारा गेबें बर' हारि दानाय मोनसे कम्प'जिट बर' हारि दानायनि जिथु सिमां बेयो जाफुंसारगोन होननानै आं मिजिंथियो आथिखालाव बर'आव जेसेबां जौगानाय लासै जौगाबोदोंब्लाबो बानान खान्थियाव दासिमबो सांग्रांथि गैयैखौ नुनो मोननाय जादों बेयो दुखुनांथावा बेनो जों जेला प्रमद चन्द्र ब्रह्मनि राव बिहुंखौ जों बेखेवो 1996आव गरेस्वराव जोङो बे राव बिहुंखौ सोदोब बिहुंखौ बेखेवनायनि सिगाङाव जोङो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इन्डियान लेंगुवेज जायखौ माने CIL होनना बुङो माइसुरा हेड अफिस बावहाय जोङो माखासे रोंगौसाफोरखौ थिनहरदोंमोन ओमफ्राय बावहाय जोङो IPA होहोदों बै समाव मधु बर' सारबो दंमोन IPA बिथाङा लेंगुइस्टिकनि मानसिखाय जोङो IPA होहोदों आरो जोङो रिंसारथिखौ थिग खालामनो प्रनाउन्सियेसनखौ थिग खालामनो बर'आ जेब्लानोखि देबनागरिजों लिरनायनि खाबुखौ जों मोनो जोङो बे रिंसारथिखौ थिग खालामनो थाखाय बर' थुनलाइ आफादा मोनसे दालाइ आफाद दानानै होदोंमोन जे जोङो बानान खान्थिखौ थिग खालामनांगौ बेनिफ्राय कमल कुमार ब्रह्मनि जिथु व्याकरण जिथुनाखि रावखान्थि बेखौ थिग खालामनानै स्टेन्डार्ड मोनसे रावखान्थि दानांगौ आरो लोगोसे जोङो प्रमद चन्द्र ब्रह्मनि जिथु लिरनाय बे सोदोब बिहुंखौ सोदांनानै जोङो बिथांनि जिथु IPA होनाय रामाधार सिं बै समाव डाइरेक्टर CILनि बिथांमोननि बायदियैनो जोङो बे बानान खान्थिखौ थिग खालामनानै EO बाहायगोन ना E बाहायगोन ना मा बाहायगोन बेखौ जों थिग खालामनांगौ होननानै साब कमिटि दादोंमोन आरो बे साब कमिटिया मावनानै दिनैसिम जोङो बे बानान खान्थिखौ थिग खालामनो हादोंब्लाबो दासिम लिरगिरिफ्रा स्पेलिंखौ मिस्टेक खालामो जेरै जों नुनो मोन्दों बावनाय बे बावनायखौ माने खायसे इउ लिरो खायसे ब लिरो दा बेबायदि जानो नाङा बे कमन जानांगौ बानान खान्थिनि गेजेरजोंबो मोनसे रावखौ मोनसे प्रनाउन्सियेसननि दारै जोङो थिग खालामनो हायो आरो बानान खान्थि गैयाबा दिनै जों नुनो मोन्दों जौगालु जायफोरनिखि राव थुनलाइनि हारि दङ बिथांमोनावबो गोरोन्थि ओंखारनायाव बिथांमोनाबो लिरनाय बायदिसिना सोंखारिनाय ओंखारो दा जोंनावबो क्रिटिसिजमा ओंखारदों जे जोङो IPAखौ माने फल' खालामालासिनो माबादों दा ओंखायनो दिनै रावखान्थि बेखौ फोसाबनायनि मोनसे बिजाब दिहुननाय जाबाय आरो आं आसा लाखियो जे लिरगिरिफ्रा बे बिजाबनि जिथु सोदोब बिहुं आरो जिथुनिखि रावखान्थिनि बे बानान स्पेलिं बेखौ फल' खालामगोन आरो जोङो मोनसे कम्प'जिट लेंगुवेज हिसाबै जोङो बाहायनो हागोन होननानै आं मिजिंथियो